रायजो राजाफोर खोनासं लामा दबथानि मुगा संनो बर' बोराइनि शास्त्रआव दङ खोनायाखै आइफोर आफाफोर बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर दिनै नोंसोरनो नुजोबखानाय मिमांनि सिमांखौ माखौ बुङो मिमांनि सिमां होननानै बुंदोंनो गोदोनि बर' बोराइनि शास्त्रआव दिनै मा मुगाखौ नुखो इउपिपि लिडारफ्रा मा बुंखो रायजो राजाफ्रा मा खोनाखो दिनै लागाम सारा खोथा बुंनाय नुदों खोनादों रायजो राजाफ्रा दिनै नंगौना नङा बेखौ नोंसोर रायजो राजाफ्रानो साखि दङ दिनै सोरबा गैयैफोरनो माबा अनसुमै होनो होनना बुंदों बेखौबो होआखै हनै सोरबा बन फाननानै जाग्राफोरनो माबा मोनसे अनसुमै होनना बुंदों बेखौबो होआखै सोरबा हनै ना सारना जाग्राफोरनो माबा मोनसे अनसुमै होनना बुंदों बेखौबो होआखै दिनै होनबा प्रमद बर'नि उरखाव गोरानि जबाना बहा थांखो बेनोनो बर'नि लिडार दिनै प्रमद बर'खौथ' जों सिनायो ससेनि लिडार 30 बोसोर बैसोनिल' मानसि बियो दा 50-40 बोसोरनि जारिमिनखौ बे बोरै मिथिनो आन्दलन खालामजेननायनि जे उपेन्द्र ब्रह्म जे गोदोनि खनकिशर नार्जारिनि जारिमिनखौ बे बोरै मिथिनो काल्लाबाथानि जारिमिनखौ बोरै मिथिनोब्लाय सरन नार्जारिनि जारिमिनखौ बोरै मिथिनोब्लाय समर ब्रह्म चौधुरिनि जारिमिनखौ बोरै मिथिनोब्लाय एसेबाबो बर'नि खामानि मावलांदों सरन मोनहा समर मोनहा दिनै एबसुखौ सोर गायसना सोर सृष्टि खालामा खनकिशर नार्जारि बेखौ प्रमद बर'आ मिथिगौ नामा उरखावा दिनै बबे सानजों एबसुखौ माला गाननानै दिनै मानो थगायबाय थादोंब्लाय बे बिटिआरआव बे गथ'फोरखौ लानानै इलेक्सन जानोसैबा अखा बांखा सान्दुं अखा बे गथ'फोरखौ हानजा सुर होयो दिनै बे बिटिआर पावार लाबोनायाव पिटिसि सरकार खालामनायाव बेबो मानो होनो हायाखैब्लाय बे उन्दैफोरनो मानो स्किम बानायना होनो हायाखै स्कलारशिप बादिखौ मानो होनो हायाखै सेन्ट्रेल सरकारा होदोंब्ला आसाम सरकारा होदोंब्ला बे बिटिआरआव बे बिटिआरनि लिडार जानानै मानो होनो हायाखैब्ला बेनो उरखावनि जबाना उरखावनि सैथोआ जय होनना बुंदों पापि आरो खय आरो लय होनना बुंदों दा बेफोरबायदि खोथाखौ बियो लागाम सारा खब शास्त्रखौ रामायण महाभारतखौ रोङाब्ला मानो सालायो रोंबा सालाय होनदों रोङाबा दा सालाय होनना बुंदों बबावबा हाखर हाला बंफां बंफां सोरखौबा दानला लांनो थुद्रुक बेबादिनो प्रमद बर'जों उरखावनि सरकार सालायनाया बेबादिनो पाब्लिकखौ थगायनानै एबसुखौ माला गाननानै जाबाय थानो होननानै एबसु सेंग्राफोरजों गाव जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरोखोम मानसिजों माने आदर्श लाजानानै माबा खालामजादों सनमान होजादों थुद्रुक बेबादिनो उरखावा दिनै बे गथ'फोरजों मान सनमान गाव बेबादिनो उपेन्द्र ब्रह्म बादि खालामजानो नागिरदों बियो ओंखायनो बे गथ'फोरनि सिगाङाव गोदोनि गायसनगिरिफोरखौ फोरमायाखै मिथिहोआखै बे गथ' 12-15-25 बोसोरनि गथ'फ्राथ' मिथिया बे घटनाखौ मा जारिमिन जाबोदों सृष्टि खालामजेननायनिफ्राय एबसुआ बेखौथ' मिथिया दिनै एनडिपि सेंग्राफोरखौ थगायनानै हाग्रामा महिलारिखौ गादबनानै जानो होननानै एनडिपिजों लोगो जाफ्लाफैनानै दिनै एनडिपिखौ गाख्लायनानै जागासिनो दं बे हादि दग्ला आथिं बे आथिंजों बे बारसिनना जागासिनो दङ मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ उरखावनि मोखाङा माबा अमा हाखुवा बादि नुखाय सावसबग्रा बादि रायजो राजाफोर मोजाङै नाय बिनि बबावबा माब्लाबा बासन होफैब्ला बेखौ दिनै बे खब शास्त्र मिथिया रामायण महाभारतखौ मिथिया गोदोनि फान्दुलिफायनाव दंनो गोदोनि जोंनि आबै आबौफ्रा खिथालांदों अर्जुन भीमनि रायजो जानायाव जाय मानसिया हारिनि खाजि मावो हारिनि दाय मावो जाथिनि माबा मोनसे अननाय मावो बे मानसिखौ हिक खुनानै थाब्लियाव सुनै लिरनानै मोखाङाव मोख्रा बादि सुनै फुननानै सौरासि गानहोनानै बोबायो दा बेफोरबायदि बोबायजानाय जाबाय बिसिनि चरित्रआ दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ डिभाइड आसाम 50-50 होनना बुंदों दिनै बे 50-50खौ रायजो मोनालाबानो बोरै फोजोबस्रांना फैखो रन्जन दैमारिखौ जे टारगेट लानानै दावहा नांदोंमोन अस्त्रधारिजों दिनै बेखौ सिखाव बुद्धिजों अस्त्रखौ जमा होहोबाय बिनि टारगेटखौ भंग खालामबाय सानै लिडारनि
मोनसे टारगेटखौ बंग खालामबाय सुथुर बंग खालामबाय होमबा हारिनि बे गाज्रि मावनाय जादोंना जायाखै रायजो राजाफोर आइ आफाफोर नोंसोरनो बिसारगिरि मुलुगनिगिरि मिथिनो गोरों नोंसोरनो दिनै खोनासं लामा दबथानि मुगा संनामदों बयबो रायजो राजा खोनासं उरखावा माबायदि गाज्रि हाबा मावदों समाजनि दिनै रायजोखौ मोनाखै मिजिक बादि बियो बिटिआर लाबोबाय होननानै मानसिखौ सामाखार खालामदों बाज्ल'खां होदों रायजो राजाखौ सोरखौबा जौ बेदरजों जानानै खुसिजोंनो रंजा बांजा जादोंमोन दिनै मा दिनै माबोरै सिमां मा दं ओंखायनो होनना बुंदों रोंबा सालाय रोङाबा दा सालाय होनदों रोंबा बुं रोङाबा दा बुं होनना बुंदों ओरै होनदों जारिमिनाव बाराद्राय लागाम सारा बुङोबा बे खौलोबोरनि नाङो होनना बुंदों उरखावजों प्रमद बर'जों अतिरिक्त पाब्लिकखौ थगायनो थाखाय खौलोबोर नांनांगौ रायजो राजाफोर खौलोबोर नांनांगौ गारि मथरहा ब्रेक दंनो गारि मथरहा ब्रेक दंनो मोसौखौ ब्रेक गैयै जनै नाथार थुयो दुरुं बसलाबायग्राखाय गरायखौ अरलाबायग्रा खारलाबायग्राखाय लागाम होयो रायजो राजाफोर आरो मानसिया लागाम सारा रायलायोबा सोरखौबा बुंलाबायब्रा प्रपागान्दा बुंलाबायबा थगायलाबायबा जाहैबाय खौलोबोर नाङो रायजो राजाफोर बेखौ खोनासं दा होमबा जेन'बा बिथांमोना जेन'बा गरायबादि आरो मोसौ बादि जाबाय दा बिथांमोननि सायाव एनडिबिखौ थगायनानै दिनै गावसोरल' मोसौ बोरमाफोर बादि जागासिनो दं गांसोखौ दा बिनि सायाव माबाफोर बुंबावनांगौबा बुंथारदो बुंनांगौआथ' दंजोबनो गैयै माने बे जारिमिनसो नालाय थगाय सुलाफोरनि थगायनाय जानाय दिनै एनडिबिफ्रा जे मोननांगौ दफा बेखौबो बुङा नङा बुंदोंमोन कनफारेन्सआव दाखालै बाखि कनफारेन्स होनना बुङो बेखौ बाखि कनफारेन्स बेहाय नेटखौनो बन्द' खालामजोबखादों नेटानो बन्द'जोब पाब्लिकआ रावबो खोनायाबो नुवाबो बेहाय मा बुंदों प्रमद बर'आलाय अमित शाह बुंनाया अमित शाहखौ आपसे बार बार से माबे मांगा हुआ है सार बेखौथ' पाब्लिकफ्रा रावबो खोनायाखै नेट बन्द' खालामना होखादों जे बुंदों बियो अमित शाहया बिनि खोथायाव आपका आसाम में मा माहा बेहाय मा खामायखाय बेहाय होनना बुंबाय बियो आं बिनि सिगाङाव बोरै थगायनो आं बोरै पाब्लिकनो हरनाय जिनिसखौ आं बोरै थगायनो बेहाय होनदों बियो आउट एनडिबी के लिए एनडिबी डेवलप के लिए 287 करोड़ दे दिया हुआ है होननानै बुंदों दिनै बेखौ बोरै 87 फैसाबो गैया एनडिबिफोरनि थाखाय आरो गोदोनि हरनायालाय एनडिबिनो अस्त्रदारि जमा होनायनि मोनसे डेभेलपनि हरनाय बे थाखाया बहा थांखो 1500 कौटि थाखाया बहा थांखो दिनै होमबा मानो अननो रोङो अन्थाइ बिगा शास्त्रआनो जोबानो रायजो राजाफोर बेन्दों मानफबनायनि गेजेरावबो बबेबा बेन्दोंनि फिथाइया जाजायोनो दा आं नोंनाव मोनसे कुइसन खालामनि जेनाखि जोंहा नैबे माबा दङ मानो होनना बुङोबा क'क्राझार टु कारिगावसिम स्पिड ब्रेकार खालामदोंमोन दा बेखौ एरखुबाय थागासिनो दङ दा एरखुनायनियावहाय बेसेबां कौटि बाजेट खालामदों नोंथाङा एसे मिथिबायगोन नामा आं बेखौ बुंनो रोंला दानि बे गावसिनि थगायनानै बेखौथ' गोदोनि आङो खोनादों जे बे लामाया क'क्राझार टु गसाइगाव गोदो सानसुमा खुंगुरनि समावनो इसु जाखानायमोन नैबे आद्राबो मावखादोंमोन ओरैहाय आद्राबो मावखादोंमोन जों नुदों जों रायज्लायनानै जों मिथिदों अब्ला ओरैबायदि जोङो खोनानो मोन्दों जेनाखि क'क्राझार टु स्पिड ब्रेकार खालामनायनि बेलायावहाय 50 कौटि बाजेट खालामदोंमोन आरो एरखुनायनि बेलायावबो मा होनो 50 कौटि बाजेट खालामदोंमोन लोगोसे थिनालि बारबोनानै ओरैबायदि जेन'बा आदाल' माने स्पिड ब्रेकार होगासिनो दङ बेयाव 5 कौटिल' बाजेट खालामदों होननानै बिथांमोना साइड मोनसेखौबो मावजोबाखै आरो लोगोसे बेजों लोगोसे ओरैबायदि जादों बेयाव कालार फुननायनिबो जेबो बाजेट खालामथ'वाखै मानो होनना बुङोबा 5 कौटि बाजेटखाय दा बेनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिगोन नामा प्रमद बर' सारनि दारै आङो बेफोरबायदिखौ 2 नाम्बारफोरखौ आं जेबो बुंला आं मिथिया बेखौलाय सिखार आं मिथिनाय खोथाफोरखौ आं बुंबाय आरो दिनै बरागारियाव जे बिसोर प्रमद बर' आरो उरखावा दालाल हमनानै जे हाग्रामा सारजों मिलायनायनि जे एनडिबिनि बे एपिबि जे लादों बे जरानिफ्राय माने गोजांनाय गोलोमनाय माबा मोनसे बिख्लो मावनायनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिपिएफजों मिलायनो होननानै बिसोर 6 मासनि सिगांनो माने माबा खालामदों आलासना खालामदों बिसोर आलासना खालामनायनि गेजेराव दिनै बरागारियाव फैनानै जे जों खोनालायबाय मिडिया ससियेल मिडियायाव नुखाबाय माने मिलायनायनि जुनै जेबो गैया मिलायखाबाय होननानै बुंफैबाय बरागारियाव
BPFजों UPPLजों माने थगायनानै BPFनि मानसिखौ गेदारिं ज' खालामबाय दा बेफोरबादिनो माने थगायसुला आरो नङा बे फल्स बे थगायनायसो आरो भट बोनाय मोनसे मानसिखौ दा बिनि गेजेरजोंनो दिनै बेसेबांबा रानना हरखोना माखौ हरबाय आरो आच्छा दिनै बरागारि जेनाखि मिटिं लादों बेयावहाय बिसोरो UPPL आरो BPF मिलायनायनि खोथा बाथ्रा बुंनानै लादों बे हिसाबै दिनै नोंथांमोनहाबो थांदोंमोन जानो हागौ नङा होमबा दा बिनि थाखाय बिनि सायावहाय माबा मोनसे मिथिबायदों नामा नोंथाङा बुंनो हागोन नामा मिथिनाया बेनो आंबो थांदोंमोन थांनायावथ' जों मिथिंखौ खोनासंदों मिथियाव बुंदों BPFजों UPPLजों मिलायबाय होननानै बुंदों बेखौ जों खोनाबोदों दा कतदूर सैथो आं बेखौ जेबो बुंनो रोंला होमबा नोंथांमोनखौ गावसिनि UPPLनि जेनाखि ट्रेक्टर सावगारियाव भट थुनो होदों नामा थिनलांदों नामा थुनोथ' थिनखानायखा आरो जोंबो UPPLनि मानसिखामोन दा दिनै जोङो बिसिनि सरित्र सभाबखौ बा थगायसुलाखौ नुनानै जों इरायबाय दा जोङो EPBआव हाबबाय EPB जाबाय जोङो दा बेखौ खोनासंनानै थांदोंमोन दहाय दा बिसिनि भाषणआ बेनो नङै रावफोरखौ बुंलाबायग्राखा जों बेखौ आं हय होनना बुङाखै खोनासंना फैदोंबाबो आं सानखायाखै बेखौ नंगौ होननानै होमबा नोंसोरो दिनै UPPL पार्टियावहाय भट होबावगोन ना होबावला नेक्स्टआवहाय रायजो हिसाबै होला जों EPBआव हाबखाबाय आच्छा जों EPBनि मानसि जाखाबाय बरागारियाव गैला सासेबो माने बिसोरखौ थगायसुला होनना मिथिजोबखाबाय